खुलुमबाय रंजालि बैसागुनि आंनि उन्दैसिन फंबाय आरो बिनानावमोननिसिम आंनि अननायखौ जासिहरनाय थाबाय आरो आंनि गेदेरसिन बिदा बिब' आरो आदै मादैमोननिसिम आंनि सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बे गोदान बोसोरा जों गासै बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लाबोगोन। गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बिटिसिनि टुरिजम बिफान आरो बावखुंग्रि फोरबो खुंग्रा आफादनि जथाय खुंनाय बावखुंग्रि फोरबोआ दिनै जोबथा सान। खुंगा गुथि बावखुंग्रि फोरबोआ साननैनि हाबाफारिजों खुंनो आखायाव लाजादोंमोन। मैया अदेबानि बावखुंग्रि फोरबोनि गिबि सानाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', टुरिजम बिफाननि डाइरेक्टर मैत्री दास आरो बिटिसिनि नेहाथारि नरेन चन्द्र ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बावखुंग्रि फोरबोनि खुंफुंग्रा आफादनि मासिगिरि सन्जय नार्जारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। मैयानि बे फोरबोआव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो गोदान बोसोर बैसागोजों लोगोसे रंजालि फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरदों आरो बावखुंग्रि फोरबोखौ इयुनाव मुलुग दरबाराव मिथिसार होनायनि राहा लागोन होननानैबो फोरमायथिदों। मैया सैत्र दाननि जोबथा सान थामहिनबा संक्रान्ति। संक्रान्तिनि सानाव मोसौ मैसो थुखैनानै मोसौनि गोदोनायाव लाव फान्थाव आरो बिबारनि माला गानहोनानै रंजालि फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो आसामनि थागिबिफ्रा फालिबोदों। मैयानि बे सानावनो मोसौ थुखैनायाव दैयाव गब'नानै माखासे सुबुंफोरनि जिउ खहा जादों। डिब्रुगड़ जिल्लानि सानै सेंग्राफोरा मोसौ थुखैनो थांनायाव दैयाव गब'नानै जिउ गोमादों। एसडिआरएफआ जिउ गोमानाय सानु कानिकारनि गोथै देहाखौ बोखांनानै मोनबाय आरो गुबुन सासे शिर'मणि बरानि गोथै देहाखौ मोनथ'वाखै। बिथांमोनहा डिब्रुगड़नि बारबारुआ पुलिस थानानि सिङाव थानाय लिजाय बाबारिनि बुरिदिहिं दैमायाव मोसौ थुखैहैदोंमोन। बेनि अनगायैबो सतियानि पुरानि गावनि घिलादारि दैमायाव दुगैनो थांनानै बिब' आरो फंबाय सानैया जिउ गोमादों। जिउ गोमानाय सानैनि मुङा सुकन्या मन्त्रि आरो भार्गब मन्त्रि। मख'नो गोनांदि बे एखे दैयावनो भगत गावनि साथाम मानसियाबो दुगैनो थांनानै जिउ गोमादों। मुंफोरा फारियै मौसम अजा, अभिजित अजा आरो बिकास हाजरिका। सिबिएसइआ क्लास 10नि एग्जामखौ केन्सेल खालामबाय आरो क्लास 12नि एग्जामखौ पस्टपन खालामबाय। सिबिएसइआ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव मोनसे गोजौ थाखोनि सावरायलायनायनि गेजेरजोंनो बे थांखिखौ लादों। बिथांमोननि बे सावरायलायनायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि अनगायैबो इउनियन एडुकेशन मिनिस्टार रमेश पखरियाल निशंक, प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु प्राइम मिनिस्टार, केबिनेट सेक्रेटारि आरो माखासे गोजौ बिबानाव थानाय अफिसियेल बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। सिबिएसइ क्लास 10 आरो 12नि आनजादा 4 मेनिफ्राय 14 जुनसिमनि गेजेराव खुंजानो गोनांमोन, नाथाय हादरनि दाब दाब जायगायाव कभिड-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै सिबिएसइआ क्लास 10नि एग्जामखौ केन्सेल खालामदों आरो क्लास 12नि एग्जामखौ पस्टपन खालामदों। क्लास 12नि बेलायाव सिबिएसइआ 2021 मायथाइनिनो 1 जुनाव थासारि एबा सिटुएशनखौ नायबिजिरग्रोगोन, बेनि उनाव गोदान थांखि फोसावगोन। क्लास 10नि बेलायाव अबजेक्टिभ क्राइटेरिया एबा उनाव मोनसे नियम बानायनानै बर्डआ फरायसाफोरनि रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। मख'नो गोनांदि सोरबा फरायसाया जुदि बर्डआ बानायनानै होनाय मार्क्सनि सायाव गोजोननाय दिन्थियाब्ला अब्ला फरायसाया उननि समाव आनजाद होफिननो हागोन। बेराफारसेथिं सेबाया थाखो 10नि मेट्रिक आनजादखौ खुंनो थाखाय थाग थियारि जाखाबाय आरो कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै एग्जाम हलाव सिटिं एरेन्जमेन्टनि थियारिबो खालामखाबाय। मेट्रिक आनजादखौ 11 मेनिफ्राय 3 जुनसिमनि गेजेराव खुंजागोन होननानै सेबाया फोसावदों, नाथाय सिबिएसइआ क्लास 10नि एग्जामखौ केन्सेल खालामखांनायनि उनाव सेबाया मा थांखि लागोन बेखौ उनावसो मिथिनो मोनगोन। रंजालि बैसागुनि थामहिनबा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे गोदानै हाथियार दैग्रा आफाद NLFBआ गांसे लाइजामनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोननिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों माखासे खोथा मिथिहोहरदों। NLFB आफादा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांनिसिम लिरहरनाय लाइजामनि बायदिब्ला बर' हारिया खैफोदाव दङ। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बर' हारिया सानसे समाव गावनि थामोनथाखौबो खोमानानै लानांनो हागौ। बेनि अनगायैबो बिथांमोनहा लिरबावदों दि गणतान्त्रिक हादराव फिसा फिसा हारिफोरखौ राजखान्थि गोहोजों गादबनाय आरो नेवसिनायनि थाखायनो NLFBआ उदां बर'लेण्डनि थाखाय हाथियार दैखांनो गोनां जादों होननानैबो लाइजामनि गेजेरजों लिरहरदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। किडनियाव जानाय अन्थाइ अपारेशन खालामनो थांनानै
किडनि गैयालासे फैफिननो गोनां जादों सासे बेरामिया। बे जाथाया नलबारि जिल्लायाव जादों। नलबारि जिल्लानि बरनिल बालापारा गामिनि भयनुर आलिया बुंथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनि किडनियाव अन्थाइ जानायखौ अपारेशन खालामनो थाखाय 15 फेब्रुवारियाव हजायाव हाजी आब्दुल मजिद मेम'रियेल हस्पिटाल एन्ड रिसार्च सेन्टाराव थांदोंमोन। अपारेशन जोबखांनायनि उनाव 17 फेब्रुवारियाव न' फारसे फैफिननायनि गनायथिबो मोनदोंमोन। नाथाय फाहामसालिनिफ्राय फैनायनि उनावनो उदै सानाय बेरामाव गोग्लैफिनदोंमोन होननानै फोरमायथिदों भयनुर आलिया। बेनि उनाव फिन बिथाङा 27 फेब्रुवारियाव फाहामसालियाव थांफिननानै आरोबाव अपारेशन खालामहैजादों आरो 23 मार्चआव न'आव फैफिनदों। बेनि उनावबो उदै सानाया हामैनि थाखाय नलबारियाव मोनसे देहा फाहामसालियाव डक्टरनि बिथोन बायदियै सिटि स्केन खालामनायाव हमनो मोनदों बिथां भयनुर आलिनि आगदा फारसेनि किडनिया गैया होननानै। बेनि उनाव बिथाङा हजाइनि देहा फाहामसालिजों सावरायनो नाजादोंमोनब्लाबो जेबो फिननाय मोनिलाय न्याय नागिरनानै कर्टआव केस होबाय होननानैबो मिथिहोदों बिथाङा। आसामाव दा टाइम पासनि राजखान्थि सोलिदों। बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बिटिसि बिसायख'थिनि समावबो बिजाथि बायनाय फाननायनि बार बारदोंमोन। फिन बेबायदिनो बिधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो आसामाव बिजाथि बायनाय आरो फाननाय बायदि बायदि खोथा सोलिनायखौ खोनानो मोनबाय थादों। बिजाथिफोरा दोलो सोलाय सोल' खालामनो नागिरनायनि खौरां मोननायनि सायाव प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव बुंथिदों दि रावबो बिपिएफनि बिजाथियाबो इउपिपिएलआव फैया, इउपिपिएलनि बिजाथिफोराबो बिपिएफआव थाङा आरो बिजेपिनियाबो जेरावबो थाङा। बिधानसभा बिसायख'थिनि समाव दैदेनगिरिफ्रा गोबां गिदिर गिदिर खोथा बुंनानै राजखान्थि खालामबोबाय। बेनिखायनो 2 मे एबा भट साननायसिम माबा मोनसे खालामनानै थानो थाखाय बिजाथिया दोलो सोलाय सोल' खालामगोन बायदि खोथा फोसावनानै टाइम पासनिसो राजखान्थि खालामदों होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरनानै बिसायख'थिनि समाव बुंनाय बायदि बायदि गिदिर फिसा मोजां गाज्रि खोथाखौ लानानै गोसोआव गाज्रि मोननाय लानो नाङा होननानै बुंथिदों बिथाङा। कभिड-19नि बांफिननाया भारतजों लोगोसे भारतनि नसुंसे हादरफोरावबो बांफिननायखौ नुनो मोन्दों। भारतनि नसुंसे हादर बांलादेशआव कभिड-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै फिन हादराव लकडाउन फोसावफिनबाय। मैया अदेबानि 14 एप्रिलनिफ्राय 21 एप्रिलसिम बांलादेशआव लकडाउन थागोन। बे थांखिखौ बांलादेशनि केबिनेटआ गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावदों। बे लकडाउननि समाव बांलादेशनि गभर्नमेन्ट, सेमि गभर्नमेन्ट, अट'नमास आरो प्राइभेट अफिसफोरा बन्द थागोन, लोगोसे हाथाइ बाजाराबो बन्द थागोन। बेनि अनगायैबो बांलादेश सोरखारा गासै इन्टारनेशनेल आरो डमेस्टिक फ्लाइटफोरखौबो मैयानिफ्राय बन्द खालामथ'बाय। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लानायजों लोगोसे उदखारिफोरखौ मदद होग्राफोरखौबो हमनो नाजागासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगामाव पुलिस प्रशासना गोख्रोङै अपारेशन खालामनानै जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि 2 उदखारिजों लोगोसे 3 उदखारिफोरखौ मदद होग्राखौ हमनो हादों। हमजानाय 2 उदखारिफोरनि मुङा जाहिन जाविद दार आरो जाविद आहमेद दार। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावसिगोन। नोंथाङा आंनि खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।